मेरला मोनबावसिगोन मादैया नै खेबसेबाव आयु लागाव माबायदि ना मोनो नै इन्टारेस्टार बोखांदो माने नुदों दै देरनायनि नाया मोनलायबाय जोंना वाव बुरजा फैदोंथ' खेबसेयाव बिसिबां फैयो दासो होदों जों लागाव नुदों दोननाय बादि ना मोनो ना दे मानेक लागावबाव आं बोखाङाबाबो मालाय बोखांनायखौ नायनो मोजां मोनो आं सनाफोर वानाय एसेल' फैबाय नै ना सानायनिफ्राय फैबाय आंबो नाखौ सानो लुगैबाय नागिरनो माने दहाय आं थांबा दैयानो देरनाय नङामोन दा दैया गिदिरथार साजाया नायसै आंबो नै सनाफोर फैबाय दख'नाल' गानस्लायबाय गय जानोसै गय जानानै ना सायनोसै आं आयौ दैया नै बेसेबां देरनानै दंजोबो गैलाहाय आंनि फोथारा दै लोमफैजोब्बाय नै साम' लादाया नै नुदों दोनखानायखौ नागिरनोसैलाय आङो ना फैदोंथ' साम' लादाय नै मासेबाव फासिखानोसैलाय आं नै सनाफोर जि ना फैबाय आं बाखाबायसो फासिखानोसै आं नै नाखौ सानफैबाय नै फासिखौ दैया नै जि देरनानै दं नासो ओंखारजोबखो ना माखो बिसोरनि फुख्रिनिफ्राय दहाय नायनायालाय नै बेजों होलांगोन आं बेजों आरो लाम होलांगोन आं नायानो बबेनिफ्राय फैखोथाय फैलाबायबाय नायानो बेजों होलांसै आङो दाहाय दसे थानानै नायगोन आं सनाफोर नांना नाङा नायदो नोंसोरो सनाफोर आं बेजों साबाय नै नै दानो साबाय दानो नांबायबो नै और एक भी देखा था मैंने मोजां सामलायबाय दावखोबोदों सिरि सिरियै रजे नोंखौ लोगो हमनो सानदोंमोन आं नै ला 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 एख'गोन आङो बेखौ साम' दाहोना मा जोबनो मादैनाव मा जालुयैनो बुखुगा दखाननिफ्राय फैनानै बाया मोजोमा जाफैलायबाय मादैया नै फोथारसो बियो आंनि बे फोथाराव ना नायनाय जायगायाव अखाया दैया देरसिनदों नालाय मोना माबायदि जायगाया नायनायनि नाया नै नाया ओंखारजोब्बाय मोनला नाया ओंखारजोब्बाय हे ओंखारदो माबा सेनाव नांथोंसै बै जिं बानायनो बै जिं जिंखौल' होथेदो मोनफुबाखै जानायनि नाखिनानै खाथिनिफ्राय नाखिना होथेदो जिं जिंखौल' होथेनांगौमोन हनै गय बिगुरा सिखाफोर गोजौ दान्दो गोजौ थुदो ओइ लोगोफोर नाया मेरलाखा जा नांखासिगोन सनाफोर सेनानै फैलाय जा ना ओंखारखाबाय आयौ सेनाव नाजोब आयौ बाला नाजोब मेगनानो माबोर नै हरलाय आं बेखायनो नै नाजोब बेले नाजोब ओइ सनाफोर नाजोब नुबाय नुदों नाजोब जोमै बायदि नै सेन साबाय मादैया नै दखाननिफ्राय फैनो खारबोथारबाय सेन सानाया लुबिया जि लब जासिगोन ओइ लबजा नै नाया लबजिया नायफै आयै नै ओइ आबौ नाय गोसोम जाजोब्बाय आं बाखायो नाया गोसोमजोब गिबावा ओमफ्राय मानसिखौनो नायानो गोसोमजोब ना मेरला मोनबावसिगोन मादैया जासोलियालाय ओइ नाखिना होनसै दाहायबो सेन बोखांबा नायदे सनाफोर नाखिना नाखैया मानसिखौबो गिया फाग्लासोलै आयौ मोनाबायसो नै होननानै देखायबाय नै
नाजोब नै सेनाव नाजोब देलाय लायदो आब' फ्रेमोनखौलाय लाय बिसिनावबो लाय बाल्थिंखौ नैलाय आयौ नाजोब नै रावखौबो गिया नाखिना आयै होथेनायासो जाखोना जादा सेनालाय नै ओरै फै खाथियाव फै नै सनाफोरनि नाया नुदों नाया नै नाजों ना नाफाम मादैया नाफाम मैथाजों एंजब ग्लब ओरैनो सेनाव हाबजोबसिगोन ना मानोथो हमबाय थाखो र' बोखांसै नामा औ खनसे बोखांदो दे दानदो गोजाव बिदि नङाबा जाला नामा दुनिया दे बोखांबाय बोखांबाय आयौहाय दे होदो थिखांनो हालायला नामा हायो ना हाया ब्रिउ होनलायबाय बेखौ सोर होथेबावनांगौ आयौ लाबोखौ अमाबाया दे बिसिबुरा नाङाखै नामा दसेयावनो 5 मिनिटसोल'सो जादों ना गोजायाव सेरदो नाया जोंना माबायदि ना मलहा दै देरनायनि नुदों जोंनि नाया मादि जा मोजां नायखाबावबाय खेबसे बोखांबाय हरलै सोरखौ फैयाखै होनबाय सेन मोनसेखौ लायदो होमबालाय सेना नामा सेन साजाय नामा दैयाबो गैया बारा एसे खम मोजां नै खेबसेबाव आयु नै नाखिना मादै नाया नाखिना आयु ना फिथिख्रि मला सेरनै जाखागोन खेबसेनो आयु थैहो नाया नुदों जोमै बायदि ना साला गेलेदोंसो सेनाव नाङाखै दहाय खेबसे नांनायल' बोखाङाखै र' नै सेन खाथियाव नै ना मलाजोबखा नै सनाफोर खेबसे नायबावबाय नायानो गेलेदोंसो खम नांदों दा मोनायाव नांनानै थागोन थांसै जोङो बेखौ बोखांबाय थांसै हाला जि थाम्फै दं नै सनाफोर आराम खामसालियाव सायनोसै आङो रानबाय बाहाग मोनथाम रानबाय गाबोनहाय सेनाव सानायखौ नायबावनोसै बेसेबां मोनो नै सदाफोर नाया नांदों नै नाखौ बोखांनानै लाबाय नै फिथाइ जोबनाया नै फास सानायखौ आं बोखाङाखै बेखौ हौवाया फैबायना दा मोनानानै दा बे बोखांनानै लाबोबाय नै बेसेबां ना नांदों सनाफोर मादैया बाया मोजोमा सानानै सनाफोर मादैया नै उन्दुनो ओंखारलायथारबाय 9:30 जाबाय सनाफोर मोनानि ना हमबाय सायबाय ओमफ्राय ओंख्रिखौ जेबो सङासै दहाय फुंनि दङमोन अमा बेदर ओमफ्राय आलु एवनाय बेखौ जाबाय ओमफ्राय नै बानलु गोरान ओमफ्राय नाखौ नै फ्रायल' एवबाय मेंथारबायना जेबो मावासै बोरैबा गोदो मोनलायथारबाय आङो दखाननिफ्राय थांनानै फैनानै आं रेस्टबो लायाखै जेबो लायाखै दखानावबो गरम रेस्ट गैया बेस्ट गैया मादैना बिनोसै आरो जिउआ सनाफोर जानोसै नायलांबाय थादो ओरैहाय दाथाबाय माबा मा होनो साया सिखाङो मा नायानो गोथावथार ना मला सनाफोर नोंसोर मिन्थिना मिन्थिया ना मलाखौ बेयो सिल' गारनांगौ बेबो गारनाङा नुदोंना मादैया माबायदि ना हमो बिराद इन्टारेस्ट आं ना हमनायाव बेनो लामायाव ना नुबोखाबायना मालाय नायानो आंखौ लेंहरखायो
Anak berak kacau siapa dundinya. Jadi berak. Jadi apa sih? Video bunuh saya. Boleh aku tahu. Oma di sini soalnya saja fैनानै अमा बेदर मोनजाफेराखैना खेबसेबो फिसालाय लोमजानानै बेनो जाहोनो थांसैना बेनो जाहोनायनि नामाव आंहाबो सेफ सनाफोर भिडिअआ मोनायावसो जाबाय नै ओंखाम जानाया आं ओंखाम जानायखौ मोनानिखौ बांद्राय होनाय जाया दिनै होबाय ना हमबाय बुलेटे जेन'बा हमनानै जानायखौ नायनो लुगैयोना ओंखायनो होबाय आङो बयबो जाफानाय भिडिअखौ लुबैयो सनाफोर नुदोंना नाया बेसेबां इन्टारेस्ट मेंनायानो अबाव थाङो मिथिया आङो ना दखाननिफ्राय होसो होसो मालासो न' मोननो मालासो दुगैनो नंनानै फैबाय फैबा बैयावहाय ना बोखांनाय नुनानै मानसियानो आलदा जाबाय मुदानो बेहायथ' नाया नांखाबाय हरैहायथ' जोंनिथिं नाया मोनखागोन बे नंखाबाय आं मादै दख'नाल' गारस्लायना होखाबाय फासियावबो नाया नांदों आरामनो ओमफ्राय गाबोन फुङावहाय नायनोसै नांना नाङा नाया सेनबो सानानै दोनबाय फासिबो सानानै दोनबाय गाबोन फुङाव नायदोलाय सनाफोर आंहा दै देरनायनि दा नै बे साननैया नायानो ना जासुंना भिडिअआ सामफ्रामबो नों मा खालामदों बेखौ देखायलांनांगोन ना अमायाबो गोथावथार गोजायैनो अमा देसि जादु बेफोरबायदिखायनो भिडिअआ लाफाजायाहाय बांद्राय बोरायनायखौनो माबा हारसिबलाबायना होबाय जा गोथाव बेदरा हेगा दसे मोनांगौबा जाला अमाया दिसिना फिफा गोदै मोनलायखायो गाबोन जानोसै जों जोंना गाबोन होनानै जा मेंद्रायबायना ओंखामखौनो जानो हायासै थ' सनाफोर मादैनियाथ' जानायनि भिडिअआ जोबलायबायनो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सनाफोर लोगोफोर ओमफ्राय नैबे जिनिसखौ दाबो दे बयबो